गोजोन मोनाबिलिनि बर' निउज चेनेलनि गोदान खौराङाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायनानै होदो। दानिया फैदो दिनैनि गोदान खौराङाव। बिबि इन्जिनियारिं फरायसालिमायावबो मेहेरगोनाङै फालिदों बर' थुनलाइ सानखौ। बर' थुनलाइ आफादनि 74थि गायसनथाइ सान थामहिनबा बर' थुनलाइ सानखौ क'क्राझारनि चन्द्रपारायाव थानाय बिनेश्वर ब्रह्म सोरदिङारि फरायसालिमायावबो गाजा गोमजायै मेहेरगोनाङै खुंफुंदों होननानै खौरां मोननाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि लोगो गाहाय नेहाथारि सहेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा। बे समाव बर' थुनलाइनि गोथार गायसनथाइ सानखौ लोब्बा लाखिनानै बर' थुनलाइ आफादनि लोगो गाहाय नेहाथारि सहेन्द्रनाथ ब्रह्मआ खौरां बिजोङाव माखासे बाथ्रा बुंथियो। लोगोसे बर' थुनलाइ आफादनि 74थि गायसनथाइ सान आरो बड'लेण्ड एकाडेमिनि 12थि गायसनथाइ सान फालिदों। चिरां जिल्ला खुंग्रिं ओनसोलनि बड'लेण्ड एकाडेमि फरायसालियाव बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि बानजाय आफादनि बानजायनायाव दिनै बर' थुनलाइ आफादनि 74थि गायसनथाइ सान फालिथाय आरो बड'लेण्ड एकाडेमिनि 12थि गायसनथाइ सान फालिथाय सान फालिनाय जायो। बे हाबाफारियाव गिबि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो बड'लेण्ड एकाडेमिनि 12थि गायसनथाइ सान फालिथायनि केक हानानै मेहेरगोनाङै फालियो होननानै खौरां मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लायो बड'लेण्ड एकाडेमि फरायसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिजों लोगोसे ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोर आरो फोरोंगिरि लोगोसे फरायसाफोरा बाहागो लाना मिथिना मोन्दों। गुवाहाटीनि भारा लुकुमआव गंसे गेस सिलिन्डार बेरफ्रुनायनि जाहोनाव देब चौधुरी आरो पम्पी कलिता मुंनि बिसि फिसायनि जिउ गोमायो होननानै मिथिना मोन्दों। बिसि फिसाया गावनि 8 बोसोर बैसोनि फिसाजोनि जोनोम साननि थाखाय थियारि खालामगासिनो दंमोन। जेब्ला बे जाथाया जायो बै समाव गथ'आ गावनि आरिमु थाखोआव दंमोन। अर जोंनायखौ होबथानो थाखाय गं 8 अर खोमोरग्रा गारिफोरखौ थिसननाय जादोंमोन होननानै मिथिना मोन्दों। आसाम राइफलनि जवान गोमादों। क'क्राझार जिल्लानि बनरगाव खामारपारानि आसाम राइफल जवान मुस्रि खनिन्द्र बर'आ मैया फुं समनिफ्रायनो गोमाना दं होनना मिथिना मोननाय जादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बर'आ मणिपुरनिफ्राय न'फारसे फैगासिनो दंमोन आरो डिमापुराव राजधानी एक्सप्रेसआव गाखोदोंमोन। बिथाङा गुवाहाटीआव सफैनायनि उनाव गावनि फिसाजोजों जोबथा रायज्लायदोंमोन। नाथाय बै समनिफ्रायनो बिथांनि मबाइल फना बन्द जाना दं होनना मिथिना मोन्दों। जाथायनि सायाव नखरनि सोद्रोमाफोरा क'क्राझार पुलिस थानायाव गोमानायनि रिपर्ट दाखिल खालामो होनना मिथिना मोन्दों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइ साहिबसा खुंगा 18थि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे गोदान फरायसा बराय आफाद फोरबो खुंफुंदों। मैया 15 नभेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 16 नभेम्बरसिम सानैनि हाबाफारिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइ साहिबसा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव बे हाबाफारिखौ मेहेरगोनाङै खुंफुङो। दिनै फुंबिलि समनि हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दिपेन बर' बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंथिदों। सब समाय गावनि राजखान्थि स्वार्थनिल' खोथा बुंनो नाङा। जाथिया ट्राइबेला सिगाङाव नोंनि जाथिया थायाब्ला नोंनि ट्राइबेला थायाब्ला नों बहा राजखान्थि खालामगोन होनना बुंथियो बिथां दिपेन बर' बिथाङा। द'था हारिनो एसटि होनानै षड़यन्त्र खालामब्ला अखानायैनिफ्रायनो आलादा बड'लेण्ड सोमावसारनाया जाफिनगोन। बे बाथ्राखौ बुंदों रन्जय कुमार ब्रह्म पाब्लिक रिलेशन पार्टीनि प्रेसिडेन्ट बिथाङा। सरकार गोदान फैबाय होननानै हाजार हाजार थांनानै पर्टफलिय' मोननाय मोनै स्किमफोरनिसो दावराव जागासिनो दं दायो। जुदि 6था हारिनो एसटि होयोब्ला नोंथांमोना स्किम मावनानै जाबाय था। दिनै थाखा फैसाखौल' नायनानै जानाय नङा होननानै बुंथियो बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।